हेलौ रायजोफोर आं दिनै नोंथांनि सायाव नुजाफिनलायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आरो आं नबजित बर'निफ्राय नोंथांमोनखौ फिन खेबसे बेयाव गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाहरबाय बर'बो थांनो लागा गैथ्रा मा बुंनो सारिदिनै बन्द बेनिखाय सानबाय मा ओरैनो न'आव थानानै माने गामियावनो मा खालामगोन मा मागोन खामानि मावनायफोरखौ एसे खिथिनो होननानै माने आखायाव लालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' भिडिअखौ जागायजेननो आङो आखायाव लानोसै बेरा हरसोदोलै ओइया बेरा हरसोदो नायनो नैया दुखिया मानसि प्लास्टिकजों बेरा दुमदों बेरा हरदोलै लकडाउन नालाय खामानिबो मावनो हाया बेम खालामनायदोलै बेम रायजोफोर गरमबा बिराद गरम थान्दाबा बिराद थान्दा मा बुंनो माने बे जाबाय प्रकृतिनि नियम गरमा गरम थान्दायाव थान्दा नङा होमबा गासै मिथिखायो ओरैनो थास्लायस्लाय मा खालामगोन मा मागोन नोंथांमोननो माने ओरैनो ओइ बेरा हेबनाय बेफोरजों खिथिबाय आरो नैबे आंनि फिसाजो हाय होनना बुंबाय ओइ लाजिदो दै लाजिदो बिराद लाजिथारदो माइ गायनाय दिन जाथ'वाखै जासिगोन सोरबा सोरबि आलिफोरखौ उहैलांबाय साननैसो उनाव जिथिया माइ गायगोन होमबानिया दुब्लिफोराव जानांगोन ज' गासैबो माने हालेवनाय माइ गायनाय खोथिया फुनाय नङा रायजोफोर बिराद बरिया नुगोन दायो एसे सोरबा सोरबि उहैलांबाय खोथियाखौ सोरबा सोरबि माने फोहोलांबाय जासिगोन साननैसोनि उनाव बिराद धुनिया माने गासैबो ज' ओंखारसिगोन गामिनि जोङो गासैबो खेथि आबाद मावग्रा नालाय गासैबो ओंखारगोन बरियासे हेलौ रायजोफोर जबाय आदो माने मा बुंनो बिराद गरम बोथोर बेनिखायनो माने ओरैनो माने हावा जानो होनना जबाय आदो बारि सिं नैया ओइथिं रेल लाइन खारैथिं माने ओइया सासे फैबाय सोरबा सिनायानो नामालाय सिनायानो नंगौ दे जों माने ओरै जदलायबाय थादो गरम बोथोरखाय माने न' बेसेबां जिरायबाय थानो बेहायनो एसे बाहेरायाव ओंखारबोदों बिराद माने माबाखाय गरमखाय एसे माने हावा जाफैदों हाथायावसो माबा ना बख'ना ला इखो बख'ना ला आरो ओइया ओमफ्राय मोखौ लानो थांनायदो माला ओइया मोखौ लानो थांनायदो दुब्लि बोथोर दुब्लि बारि ना लामा जोङो दुब्लिनि लामायाव दङ बेनिखायनो माने मा खालामगोन मा मागोन बे लामा दुब्लिनि लामा थाबायगासिनो दङ जोङो पुरा दा खालि जाजोबना दङ दुब्लिफोरा साननैसोनि उनाव पुरा माइ गायजोबनो फैजोबगोन मानसिफोरा पुरा ज' माइ गायनो बिराद मोजां नाङोलै माइ गायनाय समाव ट्रेक्टरनि आवाज मानसिफोरा माने खोथिया बानना लाबोनाय सा माने लाना फैनाय ओइथिं है हा बिराद बरिया नांथारो न'
दैज्लां बोथोरनि ओइ हाबाय ओइ मुखुवासो नायदोंमोन थाबाय फायनानै नै दा नै थाबायलायबाय हा थाबायलायबाय या उरा साया मानो दुस्त खालामबाय थायो आसिस आइलै आइया गोलैगोन नोंखो मिथिबाय दे ओइया जोंनि आबौमोनाबो पुरा गरमखाय माने मा खालामनो आरो मोखौ गुमनाय बाहेरै मोखौ गुमनाय भावैनो माने बरिया जिरायगासिनो दं मा ना सारगोन नामालै ना साराखै गाबोनसो सारगोन गाबोन सारगोन आच्छा ना नैयाव दों रखम मोनदों ना आरो मावनायखौ नाया मानोथो नैया दैज्लां बोथोर पुरा उजायनाय ना माने मागुर ना फैगोन नाव लोगोसे माने बरिया गोरै ना ओरै दुब्लिनिफ्राय फैनानै एसे गोथौ नालायाव थाफैगोन बिराद धुनियानो नैया बिथांमोना माने जिरायनानै दोङो गाबोन सारगोन माने इन्टिजार खालामबाय आरो गाबोन माब्ला सोरांगोन अब्लानो बिथांमोना माने बे हाखरखौ दांना होसिगोन आरो न' रायजोफोर दे होमबा जों थांसै दे आं दहायनो बुंगासिनो दोङो गरम बोथोर गासैबो नैया दंफां सिं जिरायगासिनो दं नैया गायथाया बिराद लाजिदो नैया प्रमद बर' गायथा सरगियारि नैया लाजिदो बिराद लाजिदो नैया जोंनिया सेंग्रा जोहोला बरिया नैया जे हेबदो न' जेया खैदिनसोना गगोन अखारगोनलै आदा इबे 3 माससो नांगोन हा 3 माससो नांगौ 3 माससो नांगोन ओरैनो माने मा होनना बुङो बेखौ बेसें माने खरस जागोन बेहाय खरस माने 6000सो थांगोन ओरै बेलेग बायबाथाय ओरैनो बानायनायाव गुलि लाबदो 4,500सो जायो ओमफ्राय बेनो आरो बांद्राय जेबो गैया जोंनि खस्थ' दङ आच्छा मेगननि पावारबो बोयोनो माथो खोनादो आच्छा देसन दे बे खाननैयाव बानायबाय बेखिनिखौ सेंग्रा मानसि मेगना एसे मोजाङैनो दं बेनिखायनो दानो बाय बुजाय हरना लाखा न' बेनो आरो मा बुंबावनो बेनोसै आरो आच्छा थिगैनो दोङो न' ना सारनो जालायसिगोन होनबा न' नै दैबान फैलायबा होनोसै न' पुरा गरम बोथोरजों माने दंफां सिङाव हनानै बिराद मोजां नाङो न' जेखौ एकदम थिगैनो दं बिराद मोजाङै ह आरो नाखौ पुरा दैज्लां बोथोराव जादों आरो न' आच्छा जे हनायफ्रा नै हगासिनो दोङो आं दहायनो माने खिथिखांबाय बिथांमोना जे बरियासो हगासिनो दोङो जोंबो माने गिदिं ओरै खिथि फैनानै माने बिथांखौबो लोगो मोनबाय गामिनि फंबाय जोबोद मोजां जे हयो आरो ना सारनायाव बिराद मोजां दैज्लाङाव बिराद ना मोनो देलै एबारबा बेसेबां जायो खिथा रोंलिया आरो रायजोफोर देनां जुदि माने भाग्य जायोब्ला माने सम जायोब्ला ना सारनाय समाव खेबसे हयथ' खिथिनो हानाय जुदिहे बिथांमोनखौ ना सारनायाव लोगो मोनफ्लाङो जोङो जुदि मासे मोनोबा बिथांमोना माब्रै माबासो लाबोखायो खेबसे लागोनो जेयाव माने एसे मा होनना बुङो थिखनिया मोजां नङा बिसोरनिया थिखनिया 2 मोनथाम दं बेनिखायनो माने नायाबो बरियासो ज' माने ज' जाजाय जेयाव सिथाबना फैयो न' दुब्लिनिफ्राय फैयै जों गामियाव सफैबायलै रायजोफोर नैया जिरायना दोङो बयबो बरियासो ज' जना दोङो नैया दे गामिनि आमायमु जिरायना दोङो बेखिनिया सब आंनि स्टाफ
बरियासे सान्दुं गोसानि बिराद जिरायना दङ न' बिराद सान्दुं गोसा जों दुब्लिथिंनिफ्राय फैयै दायो माने गामियाव हाबफैबाय लांदोलै गरम बोथोरनि गरमनि नारेंखल लांदो जाय जि हायो माने गोसोखौ सुग्लायहैनो एखेबारे थान्दा खालामनो थाखाय उपाय लानानै सोरबा नारेंखल लांदों सोरबा माने दंफां सिङाव जिरायदों नुगासिनो दं नोंथांमोना नैया जबाय हादों न' नैया बयबो माने साया जिरायगासिनो दं दुब्लिथिंनि गामियाव माने न' बाहेर न' मोजां ना दे माथो दे था हेलौ रायजोफोर आं नोंथांमोननो ओरैनो गामिनि माने रायजो राजा बा गामिनि गासै मानसिफोरा जिरायना थानाय ओरैनो थानाय लोगोसे माने सोरबा मायबा हरनाय बेफोरखौनो गामियाव आं खनसे गामियाव गिदिं थिखांबाय मायबा मायबि बुंलांबाय लोगोसेनो सोरबा सोरबि दंफां सायाव जिरायना दङ सोरबा न'आव जिरायना दङ गासैखौबो आं ओरैनो मोनफा मोननै गामिनि जायखौ लोगो मोनो बेखौनो थिखां नोंथांमोन एसे दिन्थिनो आखायाव लादोंमोन बेनिखायनो गासैखौबो फिन खेबसे खुलुमहरनानै आंनि दिनैनि बे गामिनि ओरैनो गरमाव जिरायना थानाय मानसिफोरखौ खिथिनाय जि हाबाफारि लादोंमोन बेखौ आं एसेयाव फोजोबबाय गोजोन्थों बाय